संजोतन एकई अत्याचारी रंबाय अत्याचारित अंजाक शोषण खैजाक संजोतन भांचा गोपाल भांचा लोगों से गोपाल और मामा वाले तामन से अत्याचारिका সেই শোষণ কারীরা বন্ধা কাইসার উদ্দেশ্য ও ত্রিপুরা রাজ্য চিনি ত্রিপুরা সারণ্য বাহাইকে নির্মূল খাইমা আবন বল চেষ্টা আবনি বলেছেন তিনি ভূবাদরানী নেতৃত্বে যে শোষণ খাইজামানি যে যে নির্মূল চাইতামনাय রঙनि বিরুদ্ধে বসাবো जों फानसानो मथामा संसाव काफुरा आबना चिनि नाहारनो चिनि भूबादरानी एमानतम बिनि बसन्न बिनि बरम बाहाय के मुठानो मान बाहाय के उसुचित रंग यानो हते रखा खाइमान आबना भूबादरानी एमान आबनि बागैनो जों यमनि एकमात्र लामा दङ भूबादरानि बिसिपि सारा सोंथाय कोनो यमनानो गैया जों गोबां बोसोर रङै राजनीति खायनाय फैया गोजा गुफुर बिलाइ खायनाया फियाबा जों तामान गाफार जों कर्मसुनि जे खायो फल जानाय होनगान गाय बयनिबो सा आबन बागैनो जों दाबो खावा खाबायना नांनाय काफुरफोराव जों कर्म खायगान गाय जिनि कर्मनि फल जों जानाय जों गाय बयनिबो सारा जालिया गोबां जायगायाव थाङै जोंनि एडिसि एरिया रंगानाव थां लगान बुद्धि खायो जों थक बुद्धि खायो बस जों थक थाना सारा करे सिनि बुध बायनो सिनि जे अधिकार नतैनो सिनि बुद्धि माबा अधिकार माने नेता मंत्री मत कत नंगै बनि कोनि बसागत पकेट गरम फियाबा आनि एडिसि एरिया गांगाय आर टिप्रा सारा टिप्रानि बसारा सिनि खाय नुनान तै गरै लेखापड़ा खायनानै इसोर गाहाम करे जों जत सुजुग सुबिदा दिनो परिचित खायनानै जायो जों आबन बागैनो काफुबादरा संविधानिक राइट कन्स्टिट्यूशन सोलेसन स्थानो संविधानिक जे संविधान जे अधिकार दंमानि जे मूलिक अधिकार दंमानि जे अधिकार फरन खायजानो दंमानि आ अधिकार माना बागैनो दिनै सिनि भूबादरा जाया नङा खायो जायजों फाइबे जों आसुक जरा बोसोरावबो जों जे नायसिननाय दंमानि जे सारनो जों नायसिननाय दंमानि आबोताय बिसि बालुलिया जों हारि सफायजानो एक मास बिनो अलरेडी 1 तारिख नभेम्बर मास सहितौना 2022 फाइनली 2 मास किसी याबो और जरावो सिनि सामोसो जरानि बिसिनि खायो जरा रंबै सामो खायना नाना ओ सामो खायमानि बिसिनि दाबो गोबां मा राजनीतिक दल बरक सिनि थानसानो सबायनानै बागै गोबां मा जकान्त खायनाय आ जकान्तनि फादो जाते खालायाखै खाय जों सिनि सामो खाबाय खालाखै जों खायमा थानाय हायां गांगाय जों जे बुखाव जमानि जों बुखाव वान सुराय जमानि आबसिनि वान सुराय दं थानाय आबन बागैनो जोंहा सिनि खा खांजा खायो भोग बाक्सा खायो सिनि फुस्तांनि सालनो सिनि यासि गायसा बायनो आनि बरार व्यवसाय मानो आनि मोजासि गायसाबानो आनि बरार यमान हुनै सिनि जे पवित्र बोधनो सिनि आंगस मारिवरि वै फाइनाल 2023 सिनि दिप्ल'मा थाना कप्लाय खायो सोंदों लायनानै खा वान सबै ओ सबान होते दिनै चौथान आसु करिना आसु साइना आं
आरो थाइजा थाइनि बक्स सामना अरन मथारिका जतना खामबाय प्रमथा आइ लक्ष्य उदाग्रा आइ लक्ष्य चिने आमांगो मुथांगो वाइकेब आइ लक्ष्य खामबाय